दैमालु क्लाब गरमारा कसारि खोला आरोना क्लाब न'आवसो जागासिनो दङ दिनैनि नैबे जोंनिया 16 नभेम्बर माने दिनै BSS बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। गिबियावनो खुलुमबाय सार मेडाम नोंथांमोन साफ्रोमखौबो सायखं ब्लग इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाहरनाय जालायबाय। जोंहा बर' थुनलाइ आफाद BSS बर' साहित्य सभानि गायसनथाइ जोनोम सान दा बेयावनो थांनो ओंखारदों। ओमफ्राय आङो आर'नाइ लाबाय बेनिफ्राय आरो आङो आर'नाइनि गस्ला गानबाय आरोना। आंनिया नैबे गस्ला गुफुरजों लोगोसे नैबे आर'नाइया माने सिलाय फादेरखानाय आरोना सुथा फाखा देरनाय। चेनेलाव गोदानब्ला मोनसे लाइक होदो बिदिब्ला भिडिअखौ जागायलांबाय थानोसै लेट्स गो। नैबे गारिजोंनो थांगोन जोङो जोंनिया माने गरमारा आनसलिक जों दा गरमारा थांगासिनो दङ। नोंथांमोन दायो माने गारियाव गाखोनानै लानोसै दुलाब्रायजोबदों नै दुला। दायो मिथिगाव सफैबाय नोंथांमोना नायनो हागोन नै गेटखौहाय नैबेयो आरोना हाबजेननाय मेन गेटआ जोंनिया थुंगा 52थि बोसोरसालि जथुम आरोना जोंना गरमारा सान्थिपुर गुदि बर' थुनलाइ आफाद। जोंनिया माने गरमारा सान्थिपुरसो गोलैयोना गरमारा सान्थिपुरनिफ्राय नैबे माने दिनैनि बे 16 नभेम्बरा नैबे माने दैमालु क्लाब गरमारा कसारि खोला गरमारायाव जादों आरोना नैबेनो आरोना मेन गेटआ। जोंनिया माने 52थि जाबाय आरोना जोंना गल्डेन जुबलि थांखांबाय। ओमफ्राय दायो माने सिङाव हाबनानै देखायनोसै मा देखायनाय देखायलांबाय थानो नालाय थाब्लानो जाबाय। मोसानाय जागासिनो दङ। तो नोंथांमोन नैबे गरमारा सान्थिपुर गुदि बर' थुनलाइ आफादाव जोंनि 2 नं बाथासिफोरनिफ्रायबो माने सिगाङो बिबान लानानै गोबां खामानि मावलांनाय आयंमोन दङ बिथांमोनखौ सिनाखि होखांबाय। ओमफ्राय आङो खेबनो मोनदिया बिराद आफसुस जादों आङो खेबनो मोननायमोनब्ला मोजां जागौमोन। जोंहा माने जोंनि 2 नम्बर बाथासिफोरनिफ्राय बिबान लानानै माने
सिगांनिफ्रायनो माने खस्थ' खालामबोनाय खामानि मावबोनाय नैबे बरमारा सान्तिपुर गुदि बर' थुनलाइ आफादाव माने खामानि मावबोनाय आयंमोन दङ बिथांमोनखौ सिनाखि होखांबाय आरोना खेबनो मोनदिया आङो केन्टिं हल ओंखाम जाग्रायाव हाबफैबाय दा जानानै लानोसै मोनाबायबो समा दिसा सफैबाय दायो ओंखाम जाग्रा लानोसै माबा ओंख्रि सफैदों दालि मोनफैबाय ओंखाम अमा बेदर लाब्रा दायो माने मोनफैजोब्बाय अमा बेदर मोनफैबाय लाब्रा मोनफैबाय ओमफ्राय जाबाय थाग्रोनि जाग्रा लानोसै दादा खालामना होनोसै ओंखामखौ जाना लाग्रोबाय जाखांबाय माने समाबो मोनाबाय दायो समा जाबाय माने 6 बाजिबाय ओमफ्राय दा माने न'आव थांनोसै बेनिफ्राय ओरै साइनासालियाव एसे हाबलांबावनोसै साइनासालियाव मोसानायफोर होदोंबा एसे देखायलांबावनोसै नोंथांमोननो माने ओंख्रियाथ' दालि थाबाय ओरै लाब्रा थाबाय ओमफ्राय अमा बेदर नोंथांमोन आं गिबियावनो मोनसे दुखु फोरमायो माने बागुरुम्बा मोसानाय खेराइ मोसानाय बेफोरखौ आं माने नोंथांमोननि सिगाङाव देखायनो हादिया नैबे ब्लग भिडिअ'आव मानो होनोब्ला जोंनि ओंखारलांनाया माने लेट जालांबाय ओमफ्राय माने नैबे मोसानायफोरखौ आङो लोगो मोनहैदिया बेनिफ्राय आङो माने उन्दै गथ'फोरनि बिनानावमोननि मोसानायखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय आरो सोर सासेना मोसानाया साबसिन जादों नोंथांमोना एसे कमेन्ट खालामना खिन्थाहरदो आरो नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ जुदि फेसबुकआव नायदों फेसबुकआव मोनसे लाइक खालाम फेसबुकखौ फल' खालामनानै ला आरो जाय बिथांमोना इउटुबाव नायदों नोंथांमोना गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो नोंथांमोननि सापर्ट मददजों दिनै नैबे चेनेला 3K जानो थांगासिनो दङ थाबैनो 3K जागोनखौ आसा खालामो बिदिब्ला भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नोसै जय बर' हारिनि